खुलुमनाय जासिहरबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि सिखना जोहोलाव यूट्यूब चेनेलाव फिन बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आफा इसोरनि अननायाव गासिबो मोजाङैनो दं। आं दिनै मोनसे मटिभेशन भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा मोजां मोनगोन, अनसायगोन। जे जोंहा गोबां मानसि फिजिकेलि डिसेबल थायो बिथांमोननि थाखाय। दा स्पेसियेलि आं जायफोर आथिंनि थाखाय फिजिकेलि डिसेबल बे बिथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। जे जोंहा आथिङा सोरनाबा थाबायनायाव एसे दुरबल, सोरबा गन लानानै थाबायनाङो, सोरबा बै चेयाराव जिरायग्रा हुइल चेयाराव जिरायग्राजों थाबायनो हायो, बिदिजोंसो थांनाङो बा एसे एनैल' बेफोरबायदि बिथांमोननि थाखाय आङो मोनसे मटिभेशन भिडिअ लाबोदों। बिथांमोनहा जुदि माने गाव गावखौनो मोनसे बेस्टआव दोननो लुबैदोंब्ला, मोनसे एंगेजआव दोननो लुबैदोंबा, जाय एंगेजजों एसे एनैबाबो रां खामायनो हागोन, एसे एनैबाबो गावखौ मोनसे गावनि थाखाय थांनानै थानायनि मोनसे बेबस्था लानो हागोन। बे जाहैबाय माने बिथांमोनहा जुदि एसे खस्थ' खालामोब्ला माने खानाय सिनग्रा जोंहा जायखौ जोंनि मानसिफ्रा गोबां गैया, जोंनि मानसिफ्रा गैया बादिखौनो नुयो आङो। गामिफ्राव सेंग्राफ्रा सिननो रोङो, नाथाय बिथांमोनहा दखानाव गलायाव, सकआव, बाजाराव दखान होनानै जिरायनानै सिननाय आं गोबां नुवानो। बबेबा गामिफ्राव बबेबा जायगाफ्राव दङबो जानो हागौ, नाथाय आं नुवा। दा बिथांमोनहा जायफोर आथिङाव एसे प्रब्लेम, फिजिकेलि डिसेबल आथिंनि थाखायल', बिथांमोनहा जुदि इस्सा खालामोब्ला, गोसो जायोब्ला, माने एसे खानाय सिननो सोलोङोब्ला, जुदि बिथांमोनहा बाजाराव, दखानाव, सकआव, गाव गावनि न' खाथिनि लामायावनो जुदि चेयाराव जिरायनानैबाबो आयना गंसे, खेमसि गंसे, खानजं मोनसे, दारि हग्रा मोनसे रेजर लानानैबाबो बिथांमोनहा जुदि माने चेयाराव जिरायनानै गसंबाय थानोथ' खस्थ' जागोन। बिथांमोनहा चेयाराव जिरायनानैनो जुदि सिनजाग्राखौ एसे जलसुखि खामफ्लायफोर बायदि, एसे टुलफोर बायदियाव जिरायनानै जुदि सिनोब्ला बिथांमोनहा मोजां गाव गावखौ एंगेज लाखिनो हागोन। आरो जोंनि मानसिफोरखौ आं मोनसे खावलायो, नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायनानै बेबायदि एनकारेज मोननानै जुदि खुलियोब्ला, बेबायदि जुदि सिनग्रा जायोब्ला, नोंथांमोनहा बिथांमोनजों थांनानै सिनजाहै। आंबो सिनजागोन। जोंनि खाथि खालायाव जुदि आंनि भिडिअखौ नुनानै बा आरो सोरबा दंखायोब्ला, सोरबा आंनो खिन्थाहरोब्ला आं सिनजाहैगोन। बेबायदि न'नो सिनजाहैबाय थागोन। आरो आंनि भिडिअखौ नायनानै सोरबा बबेबा जायगायाव खुलियोब्ला आङो हानायखिनि जुदि थांनायनि सुबिदा जायोब्ला आं थांनानै बिथांनाव खानाय दारि सिनजाहैगोन आरो आं भिडिअ बानायगोन। दा नोंथांमोनहा माबायदि मोनदों आंनि बे गोदान भिडिअखौ? नोंथांमोनहा लाइक खालाम, कमेन्ट हर, आरो मोजां मोनदोंब्ला आंखौ आरोबाव थुलुंगा हर। आं आरो भिडिअ बानायनो नाजाबाय थागोन। दा एसे सानलायदो, जुदि सोरहाबा न'खराव दङब्ला नोंथांमोना गाव गावनि न'खरनि मानसिखौ जुदि बे आथिंनि एसे दुरबल, जायफ्रा आथिंनि थाखायनो फिजिकेलि डिसेबल जानानै दं। दा नोङो साख्रिखौथ' फिजिकेलि डिसेबलनि थाखाय खथा थायोब्लाबो सरकारा गासिनोबो होनो हाया। खथायाव रिजार्भआव जेखौ दं बेखौल'सो होनो हायो। आरो फरायनाय लिरनाय नांगोन, एसेबाबो रोंगौथि नांगोन। दा जुदि साख्रि बाख्रिबो मोनजोबाखैब्ला दा नोंथांमोना बे मोनसे माने आंनि बे साननायखौ नोंथांमोनाबो नाजानाय, जायोना जाया ट्राइ खालामनाय आंनि रिकुवेस्ट, आंनि साननायजों आं मोनदांनाय मोनसे आङो सानखांनो हादों। दा मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै अनसायगोन होननानै आङो मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।